มาnagirdong मा nagirdong मा मैखुन बेलाय माथो मेरलाथारनै मेरलांखादों बारग'जोब्बाय जोंहा खाना जानो रोङा अखा हानायजों माबाजोब्बाय नोंलाय बेसे बुरजा मोनखो आयौ जि बुरजा मोनदों नै आरो दंना गैला जाखो नै मेरला रज'दों खिलिना दं बेफोरखौ जायो बिराद गोथावथार फानबाबो दामथार नै सासेया बैथिं नागिरदों सासेया बैथिं नागिरदों नै दंबावो लोगोफोर मेरलाथारखौलाय मा जानोसै नागिर नागिर सिङाव मेरलाथार माथो नै हनै हनै मा गेसाव गेसाव मोनदों जिबौफोरसो बुथारना गारना दोनदों लेथ्रा फेथ्रानो नांला जाला नांलाहाय बे जिबौ गोनांनिखौ जोंनो लाफु बिराद दं नै जा बुरजाखानि बुरजाथार दङ इयावबो दं नैथिंबो मेरलाथार दं आजाया माबा जिबौ बुथारना गारनासो दोनदों नङाब्रा नैबायदि उरि गोजौ गोजौ खुरनांगौ होमबाना ओंखारो आरो हाफाव मैखुना हाफाव मैखुन गिदिर जादा नङा इ फिसा जाद माने बिजि मैखुन ना मा होनो गाथावथार जाहैदों नै जाबाय ना जाबाय बिराद बुरजाथार जाबाय जाला हालेवगासिनो गायहांहां जाबाय नै आङो दंमोन लोगोफोर नै जों इसांल' खाबाय इयो मरमिनि ओमफ्राय बेयो आंनि ओंखामसो लाबोदोंमोन लोगोफोर नै जोंहा हालेवदों नै बाबाया ओमफ्राय नै मैखुना जा बुरजा दंमोन आरोना नै ओमफ्राय नै दाबो दंबावो आरो जों नैखौ नांला जों दायो न'आव थांसै नै लोगोफोर नै सोब दंजोबो आरोना नै मैखुन गोजा बियो लोगोफोर नै जा दंबावो नै बे हाग्रायावबो दं नै आरो ओरैजायबो दं ओमफ्राय नै ओरैजायबो दङ जों दायो बेखौ खाला नै जों दायो थांसै हनै इसोर नुवाखैनो नै लोगोफोर मेरला दं हाफु मोनसे आलि मानि दुब्लि मानि ओंखारदों आरोना नै जों दायो थांसै नै बेयावबो गासैयावबो बे हाफु गल गिदिंनानै आलि सालि ओंखारदों आरोना जों दायो थांसै जों दायो न'आव थांगासिनो दङ नै जोंना मनाया मैखुन मनाया नै इखि मरमि दं हाय थाबायगासिनो दं जोङो दायो लोगोफोर नै जोंहाना खोथिया जौबाय आरोना मोजां नुदोंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर जों दायो न'आव थांगासिनो दङ ओंखाम होनो फैदोंमोन लोगोफोर नोंसोरबो ओंखाम हैनो थाङोबा सोरबा बे मैखुन बेरग्रा जायगायाव नायबानो जाबाय लोगोफोर हाफुआव थायो नै खोथिया जोंना लोगोफोर जों दायो थांनोसै दे बिदिब्ला भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै बाय बाय।